गिबियावनो गोथार बर'दिननि बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। जोबोद रंजानायजों दिनै जोङो दुमबाजार मण्डलिनि मडार्न एभान्जेलिकेल लुथेरान चार्चनिफ्राय जोंनि ब्रैथि साननि जे केरल गिदिंनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे गिदिंखांनायनि उनाव दिनै जोंहा मोनसे कमिउनिटि लान्च अनलायनायनि गेजेरजों मोनसे भजखौ जोङो बेवहाय आयोजन खालामदों आरो जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे बर'दिननि जे गोथार थांखि बा बर'दिननि जे मेसेज लाभ पिस एन्ड जय जे अनलायनाय आरो सान्थि आरो मोनसे गोजोन बे मेसेजखौ जोङो सारा बुहुमाव गोसारहोनो थाखाय दिनै नेरसोन महरै जोङो जोंनि बे दुमबाजार मण्डलिनि सिङाव थानाय साफ्रोमबो बिदा फंबायजों जयै मोनसे जानायनि मोनसे हाबाफारिखौ जोङो बेवहाय खुंदों। बेवहाय गासैबो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोंनि जेसेबांनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ जोङो बेवहाय जयै लान्च खालामलायनायनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायदों जे अनलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां समाजखौ दालांनो बा फैबाय थानाय समाव मोनसे मोजां आबहावाखौ जोङो बोरै लाखिलांनो आरो जोंनि समाजाव बेबादिनो गोजोर मोनसे समाज दालांनायनि मोनसे नेरसोन हिसाबै जोङो बे भजखौ जोङो बेवहाय खुंदों। बेजों लोगोसे फैबाय थानाय जे 2024 मायथाइ बे 2024 मायथाइयाव जाहाथे जोंनि साननाय हनायफ्रा जाफुंसारो बिनि थाखायबो जोङो आर'ज गाबदों। लोगोसे दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो खावलायनो हास्थायदों बा आफा इसोरनाव आर'ज गाबो जे 2024 मायथाइया जाहाथे जोंनि जिबनाव मोनसे गोजोन खौसेथि आरो अनलायनायखौ लाबोयो। बेखौ जोङो दुमबाजार NLC मण्डलिनि जानानै जोङो बे गाहाम हामलायथिखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोङो बावहरो। लोगोसे मिजिंथिदों जे 2024 सना जों बयनिबो जिबनाव मोनसे गोजोन बा जोंनि साननाय हनाया जाफुंसारो जोङो बेखौनो मिजिंथियो। समावहाय गिबिसिनाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम लोगो मोननायखाय गाहाम अनसायनाय आरो हामबाय होननायखौ जासिग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनै जों दुमबाजार NLC मण्डलिनि सिङाव थानाय 147 न'खरफोर दङ। दा बे 147 न'खरफोरा थांनाय बे 25 तारिख डिसेम्बर जिसु ख्रिस्ट'नि सारिजानाय सान बे दिनखौ लानानै मानोना बे लावखारफोरखौ जेरैबायदि बुंदों दिनै रंजानाया नोंसोरनि गेजेराव सारिजाबाय बासायग्राया आरो बे रंजानाया हादरनि मानसिफोरनि थाखाय जाबाय होननानै बुंनाय बादि बे रंजानायखौनो बिलाइनो थाखाय जों दिनैसिम 25 तारिखनिफ्राय लानानै न'खर जोङो केरल गायनायजों लोगोसे बयनिबो मोनसे गाहाम अनसायनायखौ जासिदों जाहाथे दुखुआव थानाय निदानाव थानाय आरो गावजों गाव एना एनि थानायफोरा जेन जोबस्राङो अनज्लायनाय आरो खौसेथिजों बेबादिनो जेब्लायबो थांनानै थानो हायो। बिनि थाखाय जों बे केरल गायनायखौ गायदों। जिसु ख्रिस्ट'आ जेरै संसाराव अनदों बेबादि अनज्लायनायनि गेजेरजों संसारनि सुबुं मानसिफ्रा अनज्लायनानै जेन थानो हायो बिनि थाखाय जों मेसेज होनो नाजादों। आरो लोगोसे दिनै जोबथा सानावहाय जों दुमबाजार NLCनि सिङाव थानाय न'खरफोरनि जानानै बे बुहुमाव थानाय गासै मानसिफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम अनसायनायखौ जों जासिहरबाय। जोंनि बेसेन गोसा जिउफोरा जेन गोदाव सोरावै नस्थ' जाया, गोदान बोसोरनि गाहाम मिजिं गाहाम गोसोखौ लानानै जेन जिउ लामा हान्थिलाङो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसे बिसेसकै जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिबना बेसेन गोसा जिबन जानायखाय बे बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिबनखौ लाखिलाङो। बेनि थाखाय आङो दुमबाजार मण्डलिनि NLC मण्डलिनि सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो बे गाहाम अनसायनायजों लोगोसे
आर'जखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय। एसेनोसै। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।